Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि ब्लगावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय लोगोफोर नै जोङो दा क'क्राझार नायगासिनो दङ आङो बे रसिकबिल मिनि जुआवहाय थांनायावहाय लोगोफोर भिडिअआ गोलाव जादोंमोन ना लानाया ओंखायनो आङो पार्ट 2 बो खालामबाय लोगोफोर पार्ट 1 खौ आं होखांबाय नोंथांमोना जुदि नायाखै नायहैनो हागोन आंनि ताबिता नार्जारी ब्लग्स चेनेलखौहाय सार्च खालामनानै सोरबा 1 खौहाय नुवाखैबा पार्ट 1 खौ नुवाखैबा ओमफ्राय नै जोङो बिमा फिसा नायगासिनो दङ क'क्राझारखौबो नायखांबाय ओमफ्राय नैबेयावबो नायदों ओमफ्राय नै गथ'फोरा जि मेरला मोनना जि दंफां फिसा फिसा दङना बाहाय गाखोजोब्बाय उन्दैफ्रा बयबो ओमफ्राय नै जोंहा थाबायगासिनो दं बिमा फिसा सिङाव हाबनो होनलाबायो ओमफ्राय नै दा लोगोफोर जोङो पिकअपखौ नायखांबाय दा ओरै जोङो थाबायबावलायबाय दस्रा नायनो ओरै आगदा जोंनि न'आव लोगोफोर जिबौ दोनदों जिबौखौनो नुहुराखिसै आङो ओंखायनो केमेरायावहाय लानो हायाखिसै नोंथांमोनाबो नुनो मोनाखिसै ओमफ्राय नै दा लोगोफोर नैबे दाउसिन ओरैहाय दाउसिन कालारिं दंबावो नै बेखौ आं नायबाय नोंथांमोननो आङो भिडिअ लानो मोनबाय ओमफ्राय केमेरायानो बारा मोजां नङा ना लोगोफोर ओंखायनो आङो भिडिअखौनो बारा लायाखिसै लोगोफोर नोंथांमोना एसे नायसाबलाबायदो बेखौनो जाखिनि लादों नैबे जायगाया ओरैबायदि गेसाव मोनामो लोगोफोर नैबेयावहाय बन हाफा दङ बेखौनो जोङो गङै गङै नागिरलाबायगासिनो दङ नायनो नुहुरा मालाय माबा सिङावसो थाखोमानानै दङ र' नोंथांमोना नुनो मोनगोन र' दंफां सिङावसो हाबनानै दङ मालाय थाबायगासिनो दङ जोङो नै बयबो ज' मेरला मानसि जाखादों Lengosnya ama. Lengosnya. Lengosnya. लोगोफोर जों दा नै आरोबाव ओरैहाय थांनो ओंखारलायबाय बैयावहाय मै नायनो बैयावहाय मै दंना ओमफ्रायहाय नै बे ब्रिजजों ओरै थाबायलांनोसै जोङो थाबायगासिनो दं बिमा फिसाजोआ हास्लाबबायखाया लोगोफोर थौदोल' जाखायो बैयाव नायनोसै मोनसेखौ नायनोसैल' होनबाय थाखायो ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव बेबायदि खालामनानै दोनदों नै रसिकबिल मिनि जु बेबायदि लिरनानै दोनदों मोजां नुदों ओरै गायाव बिबार गायदों नै मोजां नुथारदों दा लोगोफोर नै जोङो बिमा फिसा ओरै दालांजों थाबायलांनोसै हरैहाय मै नायनो थाखाय थाबायगासिनो दं नै Ya, सामने देखो
लोगोफोर नै दा जोङो थाबायै थाबायै दालांखौ बारबोबाय ओमफ्राय फिसाजोआ नै बेजों आसि थुनानै थांनो लिंगासिनो दङ मैया नैबावनो दङ नै ओमफ्राय लोगोफोर ज'नो बुरजाखा ओमफ्राय दा ओरै फिसाजोनि लिंनायाव थांग्रोनोसै आङो बिनि गोसोखौ खुसि खालामग्रोनोसै नै बेयाव फैनो लिंदों नै लोगोफोर बियो बाव दंफांनि ट्रेन दाननानै दोननाय दं बिराद मोजां नुदों उन्दैफोरनि थाखाय बेयावनो गाखोयो बयबो उन्दैफोरा ओरै सासे गथ'खौहाय जिरायहोनानै फट' खेबगासिनो दंमोन नै उन्दैया जि किउटखा जि मोजांखा आंनाबो फिसाजोआ बिदिनोथारमोन उन्दैयावहाय ओमफ्राय नै दा आंना फिसाजोआ नेगासिनो दं गाखोनो मोनबाय नै ट्रेनावहाय बिराद मोजां मोनो बिसोरो बिदियाव गाखोनो मोनबानो बिराद खुसि जायो गाखोनो मोननायखायनो खुसियानो लाजाला नै आंना फिसाजोआ बिराद मोजां नुखादों लोगोफोर जि मोजां बानायना दोनखादों बिबार होलायनाय ट्रेना साजायनाय मोजां नुदों नायलाय नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन समायना नुथारदों ओमफ्राय हरै साइडजों नै बेवहाय नै दंफांनिनो बेबो 2024 दाननानै दोननाय दं ओमफ्राय ट्रेनखौ गाखोखांनानै नैबाव फैलायबाय नै फिसाजोआ बावबो दंफांनि लोगोफोर बे दंफांनि मै बानायनानै दोनदों बेयावबो गाखोलायबाय नै आंना फिसाजोआ मा दं मा गाखोजाग्रा दं गाखोहोजोबखानोसै खुसि जाथोंसै बियो बेनि थाखायनो फैखादों नालाय बेफोरनि थाखायनो लाबोखादों नालाय गाखोहोजोबनोसै नायहोजोबनोसै खुसि खालामनानैहाय लांफिननोसै जा गोबाव जाफैबाय जोङो ओमफ्राय नै लोगोफोर ओरैहाय बेबायदि जाग्रा लोंग्रा मेल्ला बुस्थुफोर फानदों नै माबा मिसालबो फानदों झालमुरि फानदों बैग्रि गोमोनखौहाय माबा लागायनानै फानदों सफारि लागायनाय फानदों ओमफ्राय नै बेबायदि चावमिन दाउदै घुगनि बायदिसिना आरोखि ना चक्लेट बायदिसिना फानदों दखानाबो मेल्ला दंथारो नै बेबायदि नै लोगोफोर नै बैग्रि गोरलै बेखौहाय बिसोरो लागायनानै फानो मानसिया ओमफ्राय नै आंना फिसाजोआ उफाय गैया होनांगौ बाबोल्स नुबाय बिथारबाय होनांबाय लाथोंसै जाग्राखौथ' जालाबायखाया बियो बाव मा फानदों मोनसेबो बुस्थु जाया बियो बावनि बुस्थुखौहाय ओंखायनो बाबोल्सखौ नुनायखायनो बाबोल्सखौनो लाथोंसै होननानै बाबोल्सखौनो होबाय बेनो ओमफ्राय नै लोगोफोर आंबो बावहाय घुगनि जाबाय नै घुगनि जानो लुबैनानैहाय सायाव नै बायदिसिना बेबायदि गाजर थाइबें बायदिसिना होना होलायलायो जागासिनो दं आङो घुगनि जाबाय ओमफ्राय मा दंबावो दा नायनोसै मा जानाय जायो आं जेखौ जादों बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबावनोसै दा मा होनो जागासिनो दं नै ओमफ्राय ओरै फिसाजोआ बाबोल्स सुनायनि दावराव बाबोल्स सुगासिनो दङ बियो ओरैहाय गेलेथोंसै बियो बेजोंनो जेबो जाया नालाय बियो बनिखौहाय ओंखायनो बेहा बाबोल्सजोंनो गेलेबाय थाबाय ओरै आंहा जाबाय थाबाय जानो लुबैयाखै नोङो ओमफ्राय नै आरो घुगनि जाखांनानै आङो लोगोफोर आरो नै झालमुरि लायबावबाय झालमुरि बिराद गोथावखामोन झालमुरिया जि टेस्टि मोनखादोंमोन आङो गोसोखांबा जानो लुबैफिनलायदों आङो लोगोफोर ओरैबायदि गोथावखामोन बुरजाखायनो हायनो उसुबिदा जादों नै जाबाय टेस्टि याम ओमफ्राय नै लोगोफोर दा ओरै मैखौ नायफैलायबाय जाखांनानैहाय नै केमेरायानो बारा मोजां नङा नालाय लोगोफोर ओंखायनो बारा मोजां सिनाया नुवाखै नोङो हनै नुबाय दा मा बियो वाव स' बिउटिफुल ना मामा जि मोजां खालाम बियो आं जि मोजां मोनखादों नायनानै आंबो मोजां मोनदोंमोन नों हेपि मोनबाय दा नायनानै बेथ' थावजों गैयाना बे थावजों थायाना एथ' गोबां थाग्रा एफा गोबां माबा गैयाना जायगा गैयाना ओमफ्राय दा जोङो नायखांबाय लोगोफोर नायखांनानै हनै थाबायलांजोबबाय बिफा फिसा आंहा नै एसे नाहरबावगासिनो दङ नोङो मा
फट' खेबगासिनो दं आङो भिडिअ लागासिनो दंब्रा ओमफ्राय नों मानो आरामनो फट' लाखो नोंसोर थांग्रोबाय नालाय आङो आरोबाव फट' लानो थालांबावबाय मिथिगौ नोङो आं बाबरे गोजानाव थालांबायना थाबायलांबायना नोङो ओंखायनो आङो हारसिङैनो फट' लाबोबाय हारसिङैनो भिडिअ लाबोबाय बेथ' किक खालामनानै जागोन ना नों आखाइखौलाय जाया ओमफ्राय लोगोफोर नायखांनानै दा ओरै थांनो ओंखारफिनलायबाय न'आव बेलासिबो जाबायना नै दा ओरै नै दालाङाव फैफिनलायबाय नै ओरै थाबायलांग्रोबाय बिसोरा बे गाहायनि दालांजोंसो थाबायदों लोगोफोर बिसोरो नै ओरैहाय ना मालाय दैखौ खाथि नुनायनि बेबायदि औवानि दालांबो बानायनानै होदों ओरैहाय नै साइडआवहाय बेजोंसो थाबायलांदों बिसोरो हनै नानि मोना हनै बिफायाबो मा खालामो माहाय जिरायहोलाबायदों गलांबा फिसाजोआ गियो ओमफ्राय हनै गलाङा मालाय बिफाया टाइट हमखायो गावनि फिसाजोखौ खि गलां होगोन बियो ना मामा ओमफ्राय बिसोरा बेजों फैबाय आंहा थाबायनो गिनानै गोजौजों फैबाय ओमफ्राय भिडिअ लाहरबाय आङो बिसोरखौ नै सोरबा गाहायजों थांनो लुबैग्राफ्रा थांबाय थांनो बाग्राफ्रा गोजौजों थाबायबाय आंथ' गोजौजोंसो थाबायदों आं गियो बिदि औवानि दालाङावहाय आरो आं दैखौ बिरादनो गियो लोगोफोर दैयाव सानस्रिनो रोङाना आङो ओंखायनो दैखौ गिथारो आंहा बिलाय दै नुवाखै नोङो हाब बेथ' माबाजोंसो बानायनाय ना गोलैयो बे दैयाव गोलैलांबा बोरै फैफिननांगौ हाबलांबा बोरैबा गलांबा आंनि आखाइ हमफ्रानो हायोना आंखौ माबा हमगोन ना माबाया सुपारमेनसो ना नंगौ माबाया नोंखौ हेल्प खालामगोन ना नों गोलैबा हेल्प खालामगोन ना बियो बिदिसो ने माने ओमफ्राय हनै गिनानै थाबायनाया गायदांगायसि जालायलांबाय फिसाजोआ थाबायनानै फैगासिनो दं लोगोफोर भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै भिडिअआ बावनो जोब्बाय आंना पार्ट 2 भिडिअआ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा जोंखौ सापर्ट खालामदो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ इउ अल दा जोंना भिडिअआ जोब्बाय जोङो दा न'आव थांफिनसिगोन लोगोफोर रायलायदो मा होनो नोङो नों बे पिज्जायाव थांनो होननानै दा गिखादो बे पिज्जायाव थांनो होननानै गियाना बाय बाय लोगोफोर बिदि लोगोफोर आं मिथिला बाय बाय लोगोफोर मामि आं मा बक्स नुदोंमोन बियो मा